आखाइ सुनो होनदों फै ओरै फै आखाइ सुनि ओंखाम जानोसै दालाय जाखाङाखै नों ओंखाम जाखाङाखै दालाय ओंखाम जाबावगोन आरोबाव सेन्देला फुट मा लायनो नागिरदों गिजा बे बेयाव डाइनसर दङ डाइन' दङ गिजा बे फैदो बा फैदो साखुमा फैदो ओरै फैदो बार जानोसै फैदो बार जानोसै आखाइ सुफिनथ' बाहाय नङा आखाइ सुफिनथ' जानो होननानै बिनानै बावसो गेलेफैफिनबाय नों सान्दुं गोसा मा होनबाय थागोन ओइ थांलाय बैयो नै बै आबैसे बे मोनजों थांलाय आब मोनजों ओइहाय थां ओइ सान्दुंआ मा मोनबाय थागोन नोंहालाय ओइ मा मावदों नोङो